गोजोन बेलासिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम बावहरलायबाय रायजोफोर। दा आङो नै न'आवनो दङ। बाथ्राया जाहैबाय बे साननैसो आरो भिडिअ आङो आपल'ड खालामाखै। मानो होनबा आङो एसे बाहेरायाव दंहैयोमोन। माखासे अडिअनि थाखाय आं बाहेरायाव दंहैयोमोन। दा बे अडिअनि खामानिया खावसे जाबाय खावसे जायाखै। थेवब्लाबो बे जाग्रोनाय आन्थाखौनो नोंथांमोननो एसे खोनासंहोनो होननानै आङो आखायाव लादों। दा अडिअआ जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो होननांसिगोन। बै समाव दिनैनिफ्राय 25 बोसोर सिगाङाव मोनसे जाथाय जादोंमोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव। बे जाथायखौ जायफोरा उदालगुरिनि बिथांमोना रोखायै मिथिगोन। आङो बुंलायाबाबो नोंथांमोना मिथिगोन। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि उदालगुरि जिल्लानि आफादगिरि मानगोनां बिथां फोरदाना बिथाङा आफादाव थानाय समावनो खामानि मावबाय थानानै बिथाङा रुंसारि जानो गोनां जादों। बिथांनि मुङैनो बोसोरफ्रोमबो बिथांमोना मान बावनाय जायो, मान होनाय जायो। दा बैखौ लोब्बा लानानैनो बिथांनि मुङाव दोंसे बिथांनिनो थालांनाय फिसाजो बिथाङा बिफानि मुङाव दोंसे मा होनना बुङो बेखौ दुखुनि गोसोखांनाय मेथाइ लिरदों। दा बे मेथाइखौ आंनो टिउन बानायनो हरदों आरो अलरेडि आं बेखौ टंलायाव थांनानै आंनि लोगो अमर बिथांनि स्टुडिअ'आव गाइड होखांनानै मिउजिक बानायनानै आं बेखौ फाइनेल खननानै फैबाय। आं नै दहाय फुङावसो सफैदों न'आव। दा नोंथांमोननो आं बेखिनिखौनो एसे खोनासंहोनो लादों। नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय। गोजोन्थों। गोजोन्थों रायजोफोर। नै दिनै आङो टंलायाव थांनो ओंखारबोलायबाय। जोंनि बे लकेल स्टेसन, बे नै गहपुर स्टेसन। गोबां मानसि दङ। दाना सानफ्रोमबो ट्रेनाव बिराद मानसि जाग्रा जाबाय। एकदम सिटखौनो मोना जालायथारो। जेने थेने नारा नाथासो थांनांगौ जायो। माथो खालामबावनो। दा उफायथ' गैला। बिदिब्लाबो ट्रेनजोंनो हान्थिलांनांसिगोन जाहैबाय। दा बेलासि मोनहैसिगोन आङो 5 बाजियाव। हान्थिदावनानै ट्रेनावबो बिराद मोजां मोनग्रासो जाबाय आङो हान्थिनो। बिराद मोजां सिनारिफोरखौ नायलांबाय थानो हायो आरो जानो लोंनोबो मोनलांबाय थायो नालाय। ओंखायनो माने सुबिदा बायदि मोनो आरो दानिया। नाथाय मालाबा गोबाव नेनो गोनां जायोबा एसे गोसोफ्रा माने हां थोनो मोनो आरो। थेवबो माथो खालामबावनो, जोंथ' आरो ट्रेननिनो मानसि जाहैखाबाय। ओंखायनो ट्रेनजोंनो हान्थिनायखौनो बिराद साबसिननिफ्राय हामसिनसो मोननानै लाबाय आङो। माथो खालामबावनो जायो। नै दिनै बिराद बयबो सिरियासथार एकदम, माने ट्रेन गाखोग्राफ्रा एकदम सोरबा सावरायदों, सोरबा बिदिनो थेन्थ'दों। माथो खालामबावनो, बेयावबो मोनसे जुथि दं जाहैबाय रायजोफोर। नै दाहारु मुंख्लंफोर दाना, नै दाहारु मुंख्लंफोर दाना, अबथिरा नोंखौ खोमानांनाया बर' हारियाव सुख जायै दाहानि बजा। अबथिरा नोंखौ खोमानांनाया बर' हारियाव सुख जायै दाहानि बजा। दा फैबावथों बिब्दि बारहुंखा सारन्थाय,
सिथ्ला गंसेयावनो जेवरा दुमथेलायनाय गोहो गोलोन्दां सुथुरनावबो बिदोंमोन नों गोजोन खौसेथि रुजुजायै नोंनि बिखा बिबार बायदि नोंनि गोरबो नोंनि साननाय हनाय मावनाय दांनाया आखल आखु गियान रोंगौथिया Sondolo daharu muklam perdana daharu muklam perdana obutira nengku kumananaya बर' हारियाव सुख जायै दाहानि बजा अबथिरा नोंखौ खोमानांनाया बर' हारियाव सुख जायै दाहानि बजा दा फैबाव बारहुंखा सारन्थाय सिथ्ला गंसेयावनो दा फैबावथों बिब्दि बारहुंखा सारन्थाय सिथ्ला गंसेयावनो जेवरा दुमथेलायनाय दावहारु मुंख्लं खोदाना गोहो गोलोन्दां सुथुरनावबो बिदोंमोन गोजोन खौसेथि गोहो गोलोन्दां सुथुरनावबो बिदोंमोन गोजोन खौसेथि रुजुजायै नोंनि बिखा बिबार बायदि नोंनि गोरबो रुजुजायै नोंनि बिखा बिबार बायदि नोंनि गोरबो बेथ' नोंनि दाय नों जेनो रोङै उदांस्रिनि थान्दै माहारि रैखाथिनि बिबान रुजुननानै जिउ बावलांनाय मुंख्लं नों थैयाखै जिउ बावलांनाय मुंख्लं नों थैयाखै नोंनि साननाय हनाय मावनाय दांनाया आखल आखु गियान रोंगौथिया
साननाय हनाय मावनाय दांनाया आखल आखु गियान रोंगौथिया नोंनि बोसोन नोंनि बिहोमाया सिदावनाय जारिमिन बिलाइयाव थुनलाइयाव हारिमुआ बर' बिमानि मोखाङाव दाबो गोथार। बे अडिअखौ फोजोबखांनानै आङो सिदायैनो गय हाथायाव थांनायसै। माने जोंनि BKWCनि चिफ मानगोनां आदा मिनिस्टार सारा गलब्लादाराव अन्थाइ जादों। बेयो बाथौफुरियाव थानाय आइसुन्द्रा हस्पिटालाव एडमिट जानानै दङ। अपारेशना अलरेडि जाखांबाय, थेवब्लाबो बिथांखौ रिलिज होथ'वाखै। बेनिखायनो नायनो होननानै आङो एकदम दाखालिनिफ्रायनो सेस्था खालामबाय थादोंबाबो थांनो हायाखैमोन। दिनैसो आङो दा थांनानै नुहैसिगोन। बेनिफ्राय मा जादों मा जायाखै होमब्लासो मिथिसिगोन आङो। ओरैनो खोनानायावथ' अपारेशना साक्सेस जाबाय, आरो थेवब्लाबो आरो मोनसे अपारेशन दंबावो होनदों। दा माबायदि मोनसे अपारेशनल' बेखौ आं थांबासो मिथिसिगोन, हस्पिटालाव हाबैब्लासो मिथिसिगोन। बेनिफ्राय आदाखौ नायखांनानै आङो मोनायावनो आङो न'सिम गिदिंफिननो सानदों। एसे फरिखा डिउटिबो सोलिगासिनो दङ। मानोना आं गंसे प्राइभेट इनस्टिटिउटआव टिचिं डिपार्टमेन्टआव दंबाय थायो नालाय, ओंखायनो समफ्राबो माथो होनबावनो, ओरै थांबा ओरै थोआ, ओरै थांबा ओरै थोआ जाबाय थायो। थेवब्लाबो मेकआप खालाम गिदिंबाय थानांगौ जायो, उफायथ' गैला जाहैबाय। दा दिनै आङो दा मोनानि 8:30 बाजियाव लासित एक्सप्रेस गुवाहाटि टु मुरखं सेलेक, बेजों आङो टिकेट गांसे स्लिपाराव दाननानै लाखाबाय। बेजोंनो मा होनना बुङो, बयनिबो बिदिनो सोरनिबा सिरियासनेस, सोरनिबा थेन्थ'नाय, सोरनिबा रायलायनायखौनो नायनानै फुरथि खालाम न'सिम गिदिंलांफिनोसै रायजोफोर, नङा होमबा? माथो खालामबावनो। आंथ' आरो दहाय सिगाङावबो बुंबोदों जे ट्रेनाव हान्थिनो बिराद मोजां मोनग्रा जाबाय आङो। नै दा आङो कामाख्या मोनफैबाय रायजोफोरनि, बेयाव ओंखारनानै आङो सिद्दा हस्पिटालाव थांसिगोन। भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों रायजोफोर।